और 5 स्टार होटल खलायते 115 स्टार होटल पर खलायते जों माना खलाया खलायदे डेभलप नांगौ 5 स्टार होटल नांगौ 7 स्टार 10 स्टार नांगौ बाट किन्तु सिनि बबागारानि सिनि राज्यनि इतिहास जे सिरिसितनि जे मुकुमुनो होय जों 5 स्टार या जों 0 स्टार होटल पर खालामना रखला अमंगा सिनि तिप्रा मथानि नाहारमों अमंगे जों सभा खलायनाय जों उन्नतनो और बरक सावनो जोंनो और उन्नयन बिरोधी 5 स्टार होटल खालामनाय माने सलायो माने कासुओ हैनो ना नेभार जों 5 स्टार होटल ने 10 स्टार होटल ने केन्तो सिनि बबागारानि मुकुमु सिनि हिस्टरी न जोंनो अनेक अंका त्रिपुरा राज्य सिनि बीएम हॉस्पिटल न आईजीएम खलाजका आस्तबलनो तिनि बिसामि बिबकानो खलाजका अमाय गोबांमा सिनि पारानि बुमुं गोबांमा सिनि पारानि आगिनि बुमुं करिका राजबारि नि स्टेचु आरोबो सिनि बबागारानि गरै केन्तु हाइप्रो एनाफ इज एनाफ जाता सरकार दंदों जोंगाराव बबाय जुदा एलेन दाबो जों नायलाब्रै त्रिपुरासानि इतिहासनि एगेन्स्ट जखन आगादोंनाय त्रिपुरासानि बिरुद्ध जखन सामुं जानाय आबो सरकार जों नागिला आ सरकारनि एगेन्स्ट त्रिपुरा मथा एवं बबागारा एवं जों आवाज दिसानाय सिरिं आजोगै दंला अमगा त्रिपुरा मथानि क्लियर सिनि इंको साकलायमु मेसेज हानि बागै खाजनि ताखोक्तै बुखोक त्रिपुरा सारकनो जतनो छनाय जोंगरो जतनो कोनो पातिनाया जों पुल्या सिनि जाति सिनि दफानि सिनि मुकुमुनो सकनमाने अमनो जों चिन्ता मा खालायनाय जारा ताबो मन्दिर चाइ दंनाय एमएलए चाइ दंनाय दिनै एमएलए सोंबाय दङ जों एमडिसि दङ जों एलेन किन्तु जों सिनि उपर आगात सोंनाय मोनया जों सिनि हामकरानि बागैसो एलेन जोङो सिनि दफानि मुकुमुनो सकनमानो बागै जों एलेन जोंया आवनो जों बार मेसेज होनायो जों गजागा जों सिनि खमता कोनो इशुया जों सिनि दफा सिनि हा अमत सिनि मेन इशु हानि बागै जों दिनै प्रोटेस्ट खालायो भबिष्यत जदि अमनम बथाग्यांके अमतिनि इशु ट्रायल जों तेबो फुनुकनाय पिक्चर अभी बाकी है पिक्चर अभी बाकी जों फुनुगरनाय त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सरक आगिने हालिया ताबुकनि त्रिपुरा सरक ताबुकनि फुनुनाय राज्य सरकार जदि जोंनो जदि अमनो खुन्दु कान्या कोनो खालायावो जदि खालायनानै चेष्टा खालायके ब आदिनो बुजिनाय जे बरक अहंकार nga असुगु तंनाय ब जखन बिनि जागानि नखरि फेने आदिनो बुजिनाय सिनि आबो क्षमता दङ जों बुजिरिनाय हामबाय अरे लेखा तिनि और खमलं सिमना गुबुननि थायरावबो दा तिनि गुबुननि थायो खालायजाकनाय तिनि जा सुरुवा अमहाय जदि इंया अंकांके सारा त्रिपुरा राज्यआव तंनाय जों खुनुंनानि बागै रेली खालाया जों सयचो अमनो मा मोथागनानि बागै जे रेली खालायो अमो कासे पुतु नारक दे सै नारक दे नर अमनो जों खालायना रगलाक त्रिपुरा मथा खालायना रगलाक अमो कासिनि नाहारमों जिनि त्रिपुरा सानि हिस्टरी कमथों त्रिपुरा सानि कालचार कमथों त्रिपुरा सानि भाषा कमथों अब त्रिपुरा मथा नामुंया जों सिनि नाहारमोंका जों त्रिपुरा सानाव बाइके तिसानाय त्रिपुरा सानाव बाइके थांनाय अब जों नाहारमों हानि बागै जों दिनै आन्दोलन खालायो भबिष्यत जदि बान्दाय मोथाग्यांके बाहायके जों आरो तास होटल खालाय फुनुगो अमंका सिनि त्रिपुरा मथानि नाहारमों लिखायलायमान इंताम न इनाव खनियारो कमिसन खायलेल थायगा दं बलाके हामबाय सिन मेडिया रखनो दिनै जों खमुलं हातिबो गासे बिखुम मिसिन संजाजाखा जे बिखुम मिसिन नर जतन साइमानो जिनि ट्रेडिशन जिनि इतिहास जिनि लाइबुमा पुष्पबन्तनो जिनि जे रय्याल पैलेस न दिनै जों साइमानखा जे इंटरनल चिनाथन खबर सकपायखा जे अब टास्क ग्रुप न रिवय टास्क हॉस्टेल स्टामनानि बगै राज्य सरकार नाकि अलरेडी टास्क होटेल न प्रपोजल लहरका टास्क ग्रुप न प्रपोजल लहरका आमनि विरुद्धे जों दिनै अखुमुलंग बिखुम मिसिल खायनांखा तामनि बगै हिमालय
जों बिगत दिनावबो जों नुखा जे त्रिपुरा राज्योआव जे त्रिपुरानि इतिहास जे लाइबुमा जे राज परिवारनि जे कालचार त्रिपुरानि जे इतिहास जे लाइबुमा न विकृत खायनायनि बागै एकताल eta चक्रान्त चलितमोन जों नुगो थांनायबो जों नुखा जिनि जे नुयुंमा हेक राजबारि न बुमुं परिवर्तन खायै जे स्टेट म्यूजियम्स नाम का ए राज्य सरकार इवेंट जों खानाका जे नुखा जे आस्तबल मैदानाव तिनि बुमुं रिप्लेसमेन्ट खायै तिनि जे सामी बिबकानन्दनि मुङै नाम जाखा म बहायनो सेम कायदायनो हायनो जे चिनि पुष्पबन्त म नाइनक साइमनो जे 1949 जे इंडिया मार्जार एग्रीमेंट नंफोराव हायनो चिनि कांचन प्रभा देवी स्राय सिजाक दङ जे अब राज्यपाल है के राजभवन नाम जाकनाय एकमात्र अमन बागै से तिनि एग्रीमेंट खाइजागो अमन बागै न बागै तीन तामनि बागै टास्क ग्रुप न तिनि टास्क फोर्स तिनि टास्क होटेल ननि नाम अब जों राज्य सरकारनि थानि जदि अब जवाब नायो जों अब जदि बद्ध खायंगा के आगामी दिन शुद्ध खुमुलुंग तंगलाक आगरतला तंगलाक सारा त्रिपुरासर अबनि विरुद्ध खाइति जानाय एवं सेंटिमेंटल इशू हम त्रिपुरासर कुन कसै नागलाक चिनि इतिहास चिनि लाइफ मा जों कुन कसै ना विकृत खाइमि जों कसै नागलाक तिनि शुद्ध अजागा तंगलाक सारा त्रिपुरा करंग दिन लामा अंखानाय राज्य सरकार तिनिबो जदि अबले उइद्र खाइनाय अंका के आगामी दिन बिराट एकटा आकार धारण खाइनाय ए त्रिपुरा जो तंगसा जरातै अबनि आन्दोलन खाइथानाय थियासा जति जों आन्दोलन खाइनाय चिनि राइट चिनि अधिकार चिनि जे अजागानि जे मानथाय सक्ताय इभेन्ट जों चिनि बाचि तंनान बगै परमानेंट सल्युसन जों तिनि फाइट खाइ दङ इभेन्ट आगामी दिनाव फाइट खाइथानाय कोन दिन जों कम्प्रोमाइज खाइलाक तिनिबो जों साइड दङ राज्य सरकारनो अब जदि उइद्र खाइनाय अंका के आगामी दिन बिराट आन्दोलन नाय बिराट आन्दोलन नाय फलका तो बरम गदन एमएलए रंजित देवमा जे कक्सिन से अब इम्प्लिमेंट इंडिया अब एरेन सालाय दंखो नि सामान अब बुसु जति को जे ब सामान अब कायज करि इंडिया को अब हेरे नि सामान साबसा एमएलए रंजित देवमा बरम गदन एमएलए रंजित देवमा जे सामान अब को जे बुसु जति नायदि जों तो साबसा जों साइमानिया रंजित देवमा साइ दं रामसाम जदुमर जों साइमाया जिनि अबनो साइमानो चिनि इंटरनेट रिपोर्ट दङ जदिও सानानि गांके राज्य सरकारनि जे स्पोक पर्सन है के राज्य सरकार जे दफ्तर टूरिज्म जे डिपार्टमेंट है के मुख्यमंत्री प्रशासन हईते साना नांगनाय जे अब मिथ्या अब कोनो राज्य सरकार कोनो प्लानिंग करे अब साना नांगनाय आरो केउ बजराव सिनि एमएलए बिस साइट अंगंके ब जदि क्लेरिफिकेशन मा खाइनाय आगामी दिन अब जदि पुष्पबन्त जे राजधानी होटेल ताज होटेल अंगियाखने बतिनि जन एश्योरेंस मा खाइनाय जदिও आं बनो सानामो संग आमति बरं जदि केउ साइट अंगके ब रिटेन कपि दिथो आर आं सानामो संग तिने बहायनो ब साबो ब कि राज्यनि स्पोक पर्सन नाचिन त्रिपुरामथनि स्पोक पर्सन ब साबो इभेन अल स्टेटमेंट दिनाय आं साइमिया साबसा किन्तु जदि अमतिं दंगांके राज्य सरकार ब स्टेटमेंट मारिनाय अब राज्यव कोनो इम्प्लिमेंट अंगला अब कोनो अमति कोनो उद्योगता करे अब मा सानाय बा चिन्थानि इंटरनेट रिपोर्ट दङ इभेन तिन ताज होटेल थाङि प्रपोजल सगिजा जे पुष्पबन्त चिनि जे गभर्नर कसाम जे गभर्नर हाउस कसाम न राज ताज होटेल न अलरेडी न या फरनन बगै राज्य सरकार जे प्रपोजल सगिया चिन्थानि इंटरनेट रिपोर्ट दङ आमनि बगैनो तिनि जों सारा त्रिपुरा करङै राज्यनि जत त्रिपुरा सरक त्रिपुराखनो हामजाकनाय रक त्रिपुरासनो हामजाकनाय रक अमनि बिरोधे जों गर्जन खाइ उथंनाय जदि राज्य सरकार उथंनाय अंगकै आगामी दिन जों बृहत आन्दोलन खाइनाय ताबुक त्रिपुरा मथाबै बीजेपी तो कथालायजाकनि बिसिंगो दल काइसेनि बिसिंगो नम कक मिलिलाया हाय इंलायजाक के माने कुनो अबाहाय कागलायने अबाहाय कुनो कक रक अबाहाय वानसुक जाक दतो नायि जों सावो राज्य सरकार जदिও जे त्रिपुरा राज्यनि इतिहास जे लाइबुमानो जदि नष्ट खाइनाय गंगाय लाइबुमा चिनि जतिनि गर्व नरक साइमनो जे 1970 महाराजा चिनि वीरेंद्र किशोर अमनो सनामलांखा अब चिनि कृति अब चिनि प्राइड अबनो जदि जों खुन नंना थांगांकै जों कुनिनो कम्प्रोमाइज खाइगला जों नायो राज्य सरकार जदि काहाम तनानि गांकै ब उइद्र खाइ मानानाय आगामी दिन उइद्र खाइनाय अंका गाबनि विकल्प आबनि परिकल्पना जों जथेष्ट जों वान सुपनाय राज्यबासी कुनिनो चुप दंगला कुन दिन त्रिपुरा मथारा करि जेपन जाखले दिन आं एस एमएलए हिसाबै तिनो अर फाया आनि राज्यनि इतिहास आनि राज्यनि जे चिनि जे गर्व चिनि इतिहास चिनि लाइफ मा जों कुनिनो विगत खाइनाय लाग आं तिनो साइ दङ सुदु तिनो अरे एमएलए नि फाइमानिया इभेन जखन रेचो राजबारी चिनि जे नुयुं मानो जे रिनेम खाने पर गत विगत दिन जे सीपीएम सरकार चिनि राजबारी न चेंज खाने पर थबो जों बृहत आन्दोलन खाइनांका बाध्य करे आफर डीएसएम आफर इभेन आफर चिन बुबाग्रा दङ चिन महाराजा प्रदीप मानिक बाहादुर दङ तिनि अति सत्तर चिन आन्दोलननि फले त्रिपुरासनि डिमान्ड अनुसारे बरक रिनेम खाइपनो स्टेट आफर स्टेट म्युजियम खाइपनो मात्र बाध्य मांखा जे ओजन दे प्लेस नानानि बागै कारण अब अवश्य आं सानामो संग पाब्लिकनि डिमान्ड राज्यनि जर्ज त्रिपुरासनि डिमान्ड
o চাহিদা কোদিন রাজ্য সরকার ডিমান্ড ডিনাই খাইমাইয়া অবনচিনি কক পাস খাই খাইনে রেগুলাকশন কোদিন